लालाबाय गावनि थाखायसो थाथ'दों नों आंनि नाम्बारखौ बोरै मोनखो मोजां जाथारबाय नोंखागौ दा मावनांगोन आरो मावनो हागोन ना हायाबो मावथारनांगोन आरो नोंनि थाखायनो फैसा ना औ पार्लाराव मावगोन ना मावा पार्लाराव माबायदि मा खामानि पार्लाराव फैसा नों मावनो हाबा फैसानिबो दं आरो दा मबाइलजों मबाइल रायज्लायनो बोरैबा मोनलायलाङोहां जेबो नङालै होनलाय हा जेबो नङा होनलाय दङ मोजां मोजां खामानि दङ उनाव रायज्लायनोसै खोमाहाय आं मबाइलाव रायज्लायनो बालायलांबाय आं दे खोन्था खोन्थालायो मावगोन ना दे मावगोन मोजांबा पार्लाराव सिख्ला नांगौ जादोंमोन दा लकडाउननि थाखायसो बेसेबां मोनो दरमाहायालाय दरमाहा आलादा ओमफ्राय एक्सट्रा मोनलाबाय थायोना एक्सट्राखौ नों मावगोन ना मावा एक्सट्रायाबा मा खामानिलाय आरो मावगोन खामानिफोरखौथ' मोजांबा एक्सट्रायाथ' मिनथावनासैहाय बेखायनोथ' आं एक्सट्राखौथ' बुजियासै होनबा नों फैसाल' नांगौलै बाल एक्सट्राया जाबाय खोनासं मासाज खालामनायखौ मिथिगोन ना मिथिया हा दालाय नों बयफ्रेन्डजों उन्दुआ बिदि दसेनो जायो आइया उन्दुनो ओंखायनोथ' आं इयाव मबाइलाव रायज्लाय होनदों ओंखायनो मिनिथारो आं बिदि मिथिफेरा ओइ बिदिबो थालायो नामा पार्लाराव आइया गैयाबा मिथिगोन आंफेरा र' उनाव मोजां रायज्लायनोसै जिखुनु जाया आङो नोंनियाव थांगोन नङाबा नों आंनियाव फै होमबाना मोजां रायज्लायगोन मबाइलाव रायज्लायला दे नोंनियावनो थांगोन दे दै जोंनिया आंनियाव गाबोन समफोर लिंहरगोन आं नोंखौ दे अके मोजां रायज्लायगोन मबाइलाव रायज्लायनो हामा दे लायनानै दोनफैखा रेकर्डआव मायाव थायोना थायालै खालामाखै माबा लायनानै दोनफैखा बेखौ सिन्था खालामनाङा खाथियाव मोनखायो बाबा साबा नाङा जोंनो बाबा साबा जागोन बेखौ सिन्था खालामनाङा नों ओमफ्राय खोनासं बयफ्रेन्डआ बयनावबो थायो बे बयफ्रेन्डनि थाखाय नोङो नेना थाबाय थागोन बे नङा बयफ्रेन्डआ नोंनि हास्लाबनायखौ होजोबनो हाया नोंहा माखासे प्रब्लेमनि थाखायसो नों बेयाव दंफैयोना जेरै आंबो न'खरखौबो नायनांगौ जायोना बिदि मिथिया नोंनाबा न'खरखौ नायनांगौ नायनाङा न'खरखौबो नायनांगौ ओंखायनो बिराद टेनसनाव थायो आं जेरै मेरै जिखौबाबो आं मावनो हायो आरो नायनांगौब्रा जोंनियाबो ओमफ्राय बयफ्रेन्डजोंबा उन्दुनो हायो बेलेगजोंबो उन्दुनो हाया नामा सिख्ला फैसानि दसेनो जानायाव रांल'सो मोनगोन नालाय रांल'सो नांगौआलाय खथ' बुरजा बुरजा मोनो आंना लोगोफ्रा मालाय नै दिनै सासे 8,000 थांलायबाय हराव खेबथाम मावदोंनो खोनथाम मालाय खेबथाम खयदोंनो खोन्थाहरो 10 मिनिट बाय आं ओमफ्राय बिजि मोनाखै आंखौ जा खोन्थाहरदों आंनो फाग्लिया 8,000 थांदों होनबा मा नांगौ होनबा मा नांगौ नोंखागौ दा मबाइलाव रायज्लायला दे सना दे जोंहा मोजांनो नों आंनाव फैबा मोजां रायज्लायगोन अके बेबि मोजां मिलायलायनानै खामानिखौ माव थाखा फैसा ग्रोब ग्रोब थोलायो गावबा गावनि थाखायसो ना बे रावबो मिन्थिया नामा बोरै मिथिनो गुवाहाटि सिटियावलाय बोरै मिथिया नङा बेयाव आरो गोदोर गोदोर अफिसार मालाय सोरबा मारुवालि सोरबा बिहारि सोरबा बाङालि सोरबा आसामिस फैगासिनो आं बर'फोरजों बायोहाय बोराय थादां बाला थैद बोराय नङा साफा साफाथार आयु ओंखायसो बैसो जाना थायो न' गुवाहाटिनि मानसिफ्रा थाब हाबा जाया ओंखायसो बिदिखायनो आसुरितसो जानोबो हागौ बिदिल' मावजोबोहाय लोगोफोरा मालाय बबेनि बर'फोरबो दं हमजाबासो मनिपुरि हमजाबासो मावनो रोङिफ्रासो हमजायोहाय रोंनायफ्रा हमजाया जोंनो रोंगोन आरो जोंनो नों हारसिंल' सोरबा लिंलाबायबा थांनांला थाखा फैसा होगोन होनबा बेयाव दानोथ' आंथ' बिदियाव गोरोंखा जेनेबा आंबोथ' थांफागोन ना नों फार्स्टआवथ' गिगोन ना हारसिं बिदि आरोलै मैया आंखौ लिंहरबाय थादोंमोन खाथियावनो सानै बिदिनो 10 होनो ओंखारदोंमोन थाइबा होगौमोन आरो 5,000 सानै
ओमफ्राय दा आंहा लोगोआनो गैया मालाय गोजान गोजानाव लिंलाला जाजोब्बाय सासेयाबो बयफ्रेन्डजोंसो दंबाय थायो बुरिबाबो लोगो लिंदों आरो आं बेखौ जेनेबा हाबा जाखांनायमोन जेबो नङा लोगो नालाय लोगो थेवबो मोनसे मोनसे खामानि मावनांगौ ना दा बेहा हौवाया बयफ्रेन्डा दंफैयो रागासो जोंसो आं बेखौ र' बयफ्रेन्डखौ मानो लाखिबाय थानांगौ बे हिनजाव गोनां बयफ्रेन्ड मानो लादो बे हिनजावानो दंखायो आरोबाव गामियाव दादा गुदानो लेंहरबाय थादोंमोन मैया दस होनो ओंखारदोंमोन दा सानैजोंसो दस होगौमोन आरो जेबो नङा होनबाबो दा फैसा गैयियाव बेनो बुहुद मोनना आं हारसिंखाय देहाखौबो बोरैबा मोनबाय दुरबल मोनबाय थादों बिराद बायदिसिना सिगारेट आरो सोबोना दुरबल मोनदों देहाखौ नोंनाव बयफ्रेन्डा बाया नामा सोरना थै फाग्लि मिथियाहाय बोरै मिथिनो बोरैबा हलं गलं जाया थै जाया आन्दाज मोनो बिसोरो हारसा मानसिया आन्दाज मोनाहाय जोंनि बर'फ्रासो सेबबाय थागोन बुबानोथ' हौवाफ्रा जोंना बर' खोनासं बर'फ्रा सेबबाय थागोन ओमफ्राय होनोबो हाया सैथानफ्रा नांगौखिनिखौ आंनि न'खराव होनो हागोन जोंनो होनो हागोन हाजासे होनोबो हाया जि सेबो उल्थां फाल्थां जोंनि बर'फ्रा मालाय हारसाफ्रा सेबाहाय हारसाखौनो लाया बेफोरखौ मिथियानो जायजों फ्रु थगायो हारसाफोरना हिनजावथ' बिदियाव मावहैयो मा मावदों मिथियानो खोमा आसुरितसो सब बिदि गोजा हाबा जानायफ्रानो हारसाफ्राथ' पार्लाराव आं मिथिजोबो ना थिगैनो दं नों खामानिया थिगैनो दं होमबासो मालिकनाव खस्थ' मावबाय थानोहाय मावबाय थायाहाय खस्थ'बोहाय बिदिया जेबो नङाहाय बिदिबो मावनानै जाग्रा दं मालाय गोबांनो हाब नोंखौथ' सेलायजोबगोनहाय इसर बे साइसनि साफाथार ग्रोब मिलायनाय फिगार बडि गोजौफ्राबो नोंनालाय आयौ गाहायहाय फिसा साथारहाय साइज गैयाबा एसेया एखेसो होनजायो गोजौना हारसाबो जों होमबाबो डाइलगा स्पुटिं हाबाब गारलायनानै थाफैथारो नामा नोंना जायखिजाया मालाथ' थिगैनो दंना नोंनाबो ओं मालालाय सोबनाबो थिगानो थायो ओइ साननैसोनि उनाव फै आं लेंहरगोन दे बरागाव ओंखारना था ओमफ्राय आं लाना फैगोन औ दे उन्दुगोन नामा औ जों ओरैनो दसे उन्दुयो हाब नोङो बे मासावसो 7,000 6,000 मोनो मालिकनियाव बिदि खामानियाथ' नोङो गोसो जाबा थांदो गोसो जायाबा थादो फैसायानो फैसा आसुरितसो आंबो मिथियामोनहाय बिराद मानसिया गोमोजोबदोंसो आं फार्स्ट फैनायाव बोरै लाइनखौ देखायलांबाय मालाय देखायलाङै हारसिंसो गोरों जासाबाय दा रावनिबो कन्टेक्ट नांलायला हारसिंनो कन्टेक्ट आरो एबार आसुरितसो बिदिबो जाथारो मालाय महर मोजांफ्राथ' गावबागाव ओमफ्राय नोंजों बर'बो जायो नामा बर' आदामोननि नाम्बार दंसै बिराद गिदिर कन्टेक्ट मावनाय नङा इदियाव थांनाय नामा इदियाव जाग्रा बर' ओमफ्राय नों बर'जोंबो थायो आं बर'बो मोनखांबाय अबेनिमोननो ना सोंलायलाया इदि सोंलायलायाहाय बारा सिनाखि लालायाव गोदोर कन्टेक्ट मावनाय सोंलायलायाहाय सोङो ओमफ्राय जायगाफोरखौ सोरबा थिग खोन्थायाना खनबेसे होयो खेबसे खेबनै ओमफ्राय बेसेबां मोनो खेबसे खेबनैयावलाय फैयोहाय बुरजा होथारो नों हरनि थाङोबा 10 होगोन 8 होगोन 7 होगोन बिदि आरो खेबसे खेबनैल'सो खालामोना होमबाथ' नोंथ' बिराद खामायबायलै मालखि र' ओमफ्रायनोथ' नोङो बेयाव फैबा रायज्लायनोसै दे आं हारसिं जायाना बयखौबो नायनांगौ जायोना उनाव रायज्लायनोसै दे नाम्बारा मोजां लाथार आरो दसे उन्दुनोसै दे दे दे